खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदास्रि मोसाहारि दिनै सोरबां सुबुं मुंख्लं बिहुरा बर'नि 35थि मुंख्लं सान बर' हारिनि राव बर' हारिनि थुनलाइ बर' हारिनि सिनायथि बर' हारिनि थामोनथा आरो बर' हारिखौ धोरोमारि बिथिङाव फोसाबग्रा सासे राफोद राजखान्थिगिरि सोरबां सुबुं मुंख्लं बिहुरा बर'नि दिनै 35थि मुंख्लं सान 35थि मुंख्लं साना बर' थुनलाइ आफादजों लोगोसे दुलाराय बर' माहारिनि मोनसे दुखुनांथाव जारिमिन सोरबां सुबुं मुंख्लं बिहुरा बर'नि 35थि मुंख्लं सानखौ दिनै गुबुन गुबुन ओनसोलाव गासै बर' हारिया फालिनाय बायदिनो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय रौथा फोथार गांदानारियाव थानाय बिहुरा बर' न'मायावबो फालिदों। जिगुजौ 90 मायथाइनि 27 सेप्तेम्बराव सुथुरनि सिलाइनि गुलिजों जिउ बावनो गोनां जादोंमोन बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारिनि बिबान रुजुनानै गोख्रों खामानि मावनाय सोरबां सुबुं बिहुराम बर'आ बर' थुनलाइ आफादनि हाबा मावनानै गावनि आगोमा जिउखौ खोमानांनाय सोरबां सुबुं बिहुराम बर'नि बे दुखुनांथाव सानखौ गोसोखांनायजों लोगोसे मान बावनानै दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय रौथा फोथार गांदानारियाव थानाय बिहुराम बर' न'मायावबो सोरबां सुबुं मुंख्लं बिहुराम बर'नि 35थि मुंख्लं सान फालिदों। बे हाबाफारियावनो बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिटिआरनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीरज सरगियारि आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'जों लोगोसे गोबां दैदेनगिरिफोराबो बाहागो लायो। सोरबां सुबुं जों जायनो बिमुं होबाय बर' थुनलाइ आफादा मुंख्लं जायनो जों बिमुं होबाय बर' थुनलाइ आफादा बिथाङानो जाबाय बिहुराम बर'। बर' हारिनि राव बर' हारिनि थुनलाइ बर' हारिनि सिनायथि बर' हारिनि थामोनथा बर' हारिनि बिजों बर' हारिखौ धोरोमारि बिथिङाव फोसाबनाय सासे राफोद सुबुं राजखान्थिगिरि बिथाङा सासे फिलसफार सान्थौगिरि सानसुमै बे सुबुंखौ जों दिनैनि सानाव 1990 मायथाइयाव गोरोन्थि सानलायनायनि फिथाइ महरै जों खोमानो गोनां जादों। दिनैनि बे रुंसारि सानाव मुंख्लं सानाव बर' थुनलाइ आफादा गासैबो जोंनि बर' थुनलाइ आफादनि जिल्ला आफादफोरखौ जों खुंनो थाखाय बिथोन हरदों। बिथांनि बिहोमाया हारियाव गोबां दं बे बिथांनि बिहोमाखौ जों बावनो हाया। बर' थुनलाइ होननानै बुंब्ला गाहायै जोङो अराय सम बिनेश ब्रह्म सारनि बाथ्राखौ जों लानांगोन बिहुराम बर' सारनि मुंखौ जों लानांगोन। दिनै बिथांमोनहा हारिनि थाखाय गावनि राव थुनलाइनि थाखाय जों दिनै बिथांखौ खोमानो गोनां जादों। बेनिफ्राय दुखुनांथावसिन आरो जेबो गैया बर' हारिनि जारिमिनाव जि जालांबाय जों दिनै बेखौ बावनांसिगोन। नाथाय जों गेदेमा सुबुंफोरनि बिहोमाखौ जों बावनो मोना आरो बिथांमोना मा होलांदो होलाङाखै बेखौ जोङो उन जोलैनो जों होलांनो हानांगोन। जोंनि उन जोलैफ्राबो बेखौ सोलोंनो थाखाय नाजानांगोन मिथिनो थाखाय नाजानांगोन बुजिनो नाजानांगोन। दिनै जोङो नैबे रौथा फोथार गोदानारियाव बिथांनि जि मोनसे जोंहा फोथायफुन्जि दङ बेनि गेजेरजों बे हाबाफारिखौ खुंदों आरो बेवहाय जों दिनै थारैनो गोजोननाय मोन्दों जे जोंनि बिटिआरनि लेङाइ गाहाय गबिन्द चन्द्र बसुमतारी सार बिथाङा फैदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि मानिजाथाव आफादगिरि दिपेन बर' बिथाङा फैदों। जोंनि नीरज सरगियारि डक्टर नीरज सरगियारि बिथाङाबो फैदों आरो बिथांमोननि बाहागो लानायनि गेजेरजों हाबाफारिया जोबोद मोजाङैनो जादों। दा बाथ्राया जाहैबाय मा जे जोङो मुंख्लं बिहुराम बर' सारा हारिनोथ' गोबां होबाय जों दिनै बिथांनो मा होनो हादों। दिनै जोङो बेवहाय बिटिआरनि गाहाय प्रमद बर' सारखौ लिंहरदोंमोन बिथाङा गोबां बेस्थ'नि थाखाय सफैनो हायाखिसै। नाथाय जों दिनै नुदों बे जोंनि बे फोथायफुन्जियाव नैबे जेनाखि जोंहा रौथा फोथार गोदानारियाव बिथांनि जि मोनसे प्रजेक्ट दङ बेवहाय बिथांखि दङ बेवहाय गोबां मावनांगौ थाहैबाय। दा बेखौ जों मावनो हायाखै। आं दिनै नैबे नोंथांमोननि खौरां बिजोंनि गेजेरजों खावलायनो लुबैदों जाहाथे जोंहा बिटिआरनि मानिजाथाव गाहाय बिथाङा एसे नोजोर होयो बे बिथिङाव एसे नोजोर होयो बिदिखौबो जों खावलायदों। बिनि अनगायैबो जोंहा बेवहाय मिरौ जिरौ मोनसे जोंहा फोथायफुन्जि दङ बेवहाय जोङो 5 लाख रां दोननो हादों
बर' थुनलाइ आफादा बुंदों जे बिनेश्वर ब्रह्म फाथायफुन्दि आरो बिहुराम बर' फाथायफुन्दि मोननैयावबो जोंहा बिटिआरनि चिफ बिथाङा खोथा होदों जोंनो बेवहाय रां होगोन। थिग जेरैहाय बिनेश्वर ब्रह्म सारनि जेरावनाखि फबनाय थावनि बेवहाय बिटिआरनिफ्राय रां अनसुंथाइ होनो खोथा होदों जों दिनै खावलायगोन बिहुराम बर' सारनि नैबे जि मोनसे मोजां प्रजेक्ट दङ बिथांखि दङ बे थावनियाव बिथाङा बेखौ नोजोर होगोन बेखौ जों खावलायदों। जिखियानो जाया मानो जे जोङो दिनै बिहुराम बर' सारनि बे मुंख्लं सानखौ दुलाराय बर'फ्रानो आसामनि जेसेबांनाखि जोंहा बर' थुनलाइ आफादनि जिल्ला आफादफोर दङ बिथांमोना फालिदों, गुदि थुनलाइ आफाद दं बिथांमोना फालिदों। बेखायनो आं बुंदों जे जोंनि गेदेमा सुबुंफोरखौ जों बावा, जों बावनो होआ, जों थैनो होआ। बिथांमोना थैलांबाय नाथाय बिथांमोनखौ जों थैनो होआ। जों बिथांमोनखौ गोथां लाखिनाया जोंनि बिबान, जोंनि दायित्व'। सोरबां सुबुं बिहुराम बर' मुंख्लं बिथांनि दिनै 35थि बे मुंख्लं सान आरो थैनाय सान दिनै फुंबिलिनि फिरफिला बिरहोनाय बर' थुनलाइ आफादनि आरो लोगोसे सोरबां सुबुंनि मुसुखायाव बिबार बावनाय बिनि उनाव गेवलां मेल सोरबां सुबुं बिहुराम बर' जि ट्रास्ट दङ बिथांमोना खुंदों आरो जों बाहागो लाफैदों। खारन बिहुराम बर' बिथाङा बर' हारिनि जि महान मोनसे आदर्शखौ लानानै जातीयताबादखौ लानानै बर' राव आरो थुनलाइ बर' समाज गासैबो बिथिङाव बिथाङा खम समनि गेजेराव जिखिनि खामानिखौ मावदों बे बायदि जि सुबुं बे सुबुङा हारिनि थाखाय जोंनि गिदिर सम्पद आरो बिथांनि जिखिनि बिजाब लिरनाय गिबि बिथाइ आरो जिखिनि सृष्टि जिखिनि क्रिएशन दङ बे जोंनो हारियाव मोनसे मजबुत बिथा मोनसे माइल खुन्थिया बादि मोनसे लामा आरो आदर्श होनानै गालांबाय। दा बिथांनि सोरगोआरि जिउमानि आलो गोजोननि थाखाय आङो इसोरनि आरज गाबदों आरो बिथाङा बर' हारिनि थाखाय एन्टायार आसामाव आरो भारताव जि मोनसे रिभलिउसनारि मोनसे जिल जि सान्थौ सानस्रिजों सरकारखौ नारसिननायनि बेलायाव सरकारखौ बाध्य खालामनायनि बेलायाव बर' रावखौ मिडियाम हिसाबै थिसननायनि उनाव जायफोर जेंना जेंसि थासारि ओंखारदोंमोन स्कुलाव बा गुबुन गुबुन लेयाराव बे बिजाबनि जेंनायानो होन फोरोंगिरिनि जेंनायानो होन जिहेतु मिडियाम हिसाबै थिसननायनि उनाव बे जेंनाफोरा बिराद क्रुसियेल मोगा मोगि जानांदोंमोन। फारसेथिं पाब्लिकखौ बुजायनांगौ, मिडियामखौ सार्भाइभ खालामनांगौ आरो बेखौ जोङो मोजाङै सोलोंनांगौ। दा बेफोर बिथिंखौ बिथाङा जेबायदि सौसिदोंमोन आरो इभेन दिनै आसामनि मन्त्रि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगुआ जों जेब्लानो इडुकेसननि जेंनानि सायाव बिथांखौ लोगो हमनानै सावरायो बिथाङा जेब्लाबो बिहुराम बर'नि मुंखौ लायो। खारन रनज पेगु बिथाङाबो मोनसे समाव सासे रिभलिउसनारि व्यक्तिमोन आरो बेखायनो बिहुराम बर'खौ बिथाङा मोजाङै मिथिगौ। दा बेखायनो दिनैनि समाव बिहुराम बर'आ जिखिनि खामानि मावनानै गालांबाय इयुन जोलैया बेखौ अनलि लेसनावल' बा बिनि जिउ जारिमिनखौ बिहुराम बर'आ थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारिमोन बे लेभेलावल' नङाबासिनो बिथाङा इसिङारि आरो बायजोआरि हारिनि थाखाय मेंनाय गैयै जिरायनाय गैयै थाद'नाय गैयै जि मोनसे स्पिरिटजों खामानि मावदों बिनि गुवार मोनसे जारिमिन लाइफ स्केचखौ मिथिहोनांगौनि गोनांथि दङ आरो बिनि थाखाय बिनि जिखिनि सबिनुर दङ बे सबिनुरखौ गिदिर खालामनानै जोङो आरोबाव गासै जिउ जारिमिनखौ जोङो सुजुनानै दिहुननो हायोबा बेयो साबसिन जागोन होननानै आं दिनै बे सावरायनायाव आङो फोरमायदों। लोगोसे बिथांनि नैबे जायगा बिहुराम बर' ट्रास्ट नैबे गोदानारि बालिसियाव जि मोनसे बिथांनि थावनि दङ जेराव बिथांनि स्टेचु आरो मोनसे कमिउनिटि हल दङ बे कमिउनिटि हला जथेस्थ' माने गोजाम जाबाय बेखौ रिन'भेसन खालामनांगौनि गोनांथि दङ। बेयाव मोनसे रंगमन्च दङ जेराव स्टेजआल' दङ बेबो बायला जिला जाबाय। बेयाव मोनसे जिरायसालिबो नांगौ आरो बेयाव मोनसे चिलड्रेन पार्क बा लाइब्रेरिबो नांगौ जेराव बर' लेंगुवेज लिटारेसिनि सायाव बिहुराम बर'आ जिखिनि हाबा मावबाय बेयाव मोनसे मजबुत मोनसे लाइब्रेरि नांगौ।
बे गासै खामानिखौ मावनो थाखाय आङो दिनैनि बे जायगानिफ्राय मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांखौ खावलायगोन जाहाथे बिहुराम बर'नि मुङै ट्रास्टआ थिनानै दोननाय बे थावनियाव ट्रास्टनि गेजेरजों आरो एसे डेभेलप खालामनायनि जिखिनि खामानि मावनो गोनां दङ बेखौ जाहाथे बिटिआर काउन्सिला बेखौ बिबेसना खालामगोन आरो सिद्धान्त लागोन आङो बे बिथिंखौ खावलायबाय फैबाय थानाय समाव बिथांनि मुङै आरोबाव गोबां खामानि मावनो गोनां दङ बे खामानिफोरखौ जोङो बयबो माने खौसे जानानै जों हाबा मावनांगोन बिनेश्वर ब्रह्मआ बर' हारिनि थाखाय जेरैबायदि गाबखांदोंमोन बिहुराम बर'आबो एखे रोखोमनि हारिनि थाखाय गाबखांदों जोहोलाव सोमला बसुमतारी बालिराम बर' बिथांमोना हारिनि साफा साफा महान बेक्ति आरो बेखायनो बड'फाया जेब्लाबो बे खोथाखौनो सानदों बर' हारिया खौसे जानानै हाबा मावलाङोब्ला बर' हारिया जेब्लाबो जोङो जौगागोन हारिनि थामोनथा रैखाथिया माने गोख्रों जागोन आरो बे दैदेनगिरिफ्रा हारिनि थाखाय जिखिनि मावनानै गालांबाय आरो मोनसे थासारियाव बे दैदेनगिरिफोरा अबथिरायै जिउ गोमानांगौ जाबाय बे थासारिया जोंनि थाखाय मोनसे लेसन आरो बेखायनो बर' हारियाव दिनै जोङो जि सानथौ सानस्रिनि माखासे कनफ्लिक्ट दङमोन बे कनफ्लिक्टखौ फोजोबनानै दिनै जोंनि गेजेराव खौसेथिनि मोनसे माने बानिजों हाबा मावलांनायनि थाखाय दिनै बयबो जानजि खाफ्रादों बे मोनसे माने गुड साइन आरो बेखायनो 93आव एकर्ड खालामनाय जादों बर' हारिनि अधिकारनि सार्थआव इउनिटिनि सार्थआव 2003आव सुक्ति खालामनाय जादों बर' हारिनि इउनिटि सान्थि आरो अधिकारनि सार्थआव 2020आव एकर्ड खालामनाय जादों बर' हारिनि सान्थि बर' हारिनि इउनिटि आरो बर' हारिनि सिक्स सिडुल आरो बर' कसारि अट'नमास काउन्सिल बिटिआर सिक्स सिडुलनि माने पुर्नांग मर्यादा फुल फ्लेजेड मोनसे अट'नमि स्टेटासनि थाखाय दा बेखायनो बे गासैबो जातीय इन्ट्रेस्टआव जिहेतु दिनै मोनसे फिनिशिंआव फैबाय हारिया दिनैनिफ्राय इयुन जोलैनि थाखाय मोजां मोनसे परिबेस मोजां मोनसे समाज सोलोंथाइ आरो समाजारि बिथिंखौ जों मजबुत खालामनो हागोन होननानै जोंहा फोथायनाय दं मोनसे फोसावथाय बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय आसाम स्किल डेभेलपमेन्ट मिशन सेन्टारा नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लाना फैदों बे समाव बरमायाव थानाय आसाम स्किल डेभेलपमेन्ट मिशन सेन्टारनि फ्रि स्किल ट्रेनिंनि रेजिस्ट्रेशन खालामनाय हाबाफारिया सोलिगासिनो दं बेनिखायनो आसाम स्किल डेभेलपमेन्ट मिशननि फ्रि स्किल ट्रेनिंखौ लानो गोसो जानाय सुबुंफ्रा गोबाव सम खालामालासे गावनि मुंखौ थाबैनो रेजिस्ट्रेशन खालामनो हागोन बेयाव थानाय सोलोंनो गोनां हाबाफारिफ्रानो जाबाय पिकजारि आरो बेककीपार आरो नोंथाङा बे फ्रि स्किल ट्रेनिंखौ लानो थाखाय थाखो 8 उथ्रिसारनाय जानांगोन नोंथाङा बेसेन नाङै मुं थिसननायजों लोगोसे बेसेन नाङै जाग्रा आदार आरो थानायनिबो सुबिदाखौ मोननो हागोन लोगोसे रेजिस्ट्रेशन खालामनायाव गोनांथि जानाय माखासे डकुमेन्ट्सफोरानो जाबाय 2 कपिस पासपोर्ट फट' मार्कशीट बैंक पासबुक ST सार्टिफिकेट आधार कार्डजों लिंक थानाय मोबाइल नम्बर इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज रेजिस्ट्रेशन सार्टिफिकेट नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय 8011133336 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों जगाजग खालामनो हागोन